कर'ना भाइरास साननो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव सिगांग्रो सौहैयो। दे लोगोफोर, भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना गिबियावनो निमाहा होग्रोना लाबानो जाबाय। दे लोगोफोर, दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै। दिनै आं मोनसे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों। दे लोगोफोर, बर'नि कमेडियान एक्टर प्रेक्टिकल बसुमतारी बिथांजों सुजुजानाय मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय कर'ना भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला। आसा खालामो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो जोबोर एक्साइटेड जाना दं होननानै। बे मिउजिक भिडिअआव नोंथांमोना गुबैयै फावखौ खालामनाय नुनो मोनगोन प्रेक्टिकल, अनिल, मनिषा, प्रिति, प्रसान्त आरो निस्टार। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों प्रेक्टिकल बसुमतारी बिथाङानो। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।